Tiranga Really Mandai BJP mondal bukhaktwi luku kebangno Aurelio nukjakha भारतहा खतर खाखामजाक पातिमुं पातिमानि थांनाय सालकिसासका काश्मीरनि पेहेलगाम आमजायो अ पातिमुंनि फिरक मुंबकरा खायनरिखा पाकिस्तान हा कतनो भारतहा कतनि जवानर हा कतर गोनाङैनो अपारेशन सिन्दुरनो तुयै खा तंथक खायजाक जवान रकनो खा काहाम याफर लायजाक भारतहा कतनि लुगुराव फासालो पातिमुंनो सेलेंमुं फुनुकुय तै जवान रकनो खा काहाम याफारि मान्दाइ बीजेपी mondalनि बukhaktwi कतर रेलि ख्लायजाखा असालो गर्मनि थोंनख्लानि सिमि मान्दाइ हाति कावै शाक नायनक लामा तैखाय लामा कितिङै हिम्बत ख्लायगा भारतहा कतनि बानायागो तिलाय बीजेपीनि जीएस बिपिन देबबर्मा बीजेपी mondalनि मान्दाइनि तांफां अभिजित देबबर्मा तरित देबबर्मानो खबै कुबुनि आदंसं तंबायखा Ini tam ne bagi tiranga tui cini misi kaya inang. Belai no hambai tai media person no belai hambai marwo. Ini seng cini mandai bidan sopan bising kelaijak. Je thanai je April mas ni 22 tarikho je Pehelgao je ugrobadi ba ugroponthi ba jara jangnai rok. Bishes khai dormoni bomung khlai je kokmani. Aboni bagai বনে সেলেঙ্গৈ जों तिनि अ नैतिक माने अ राजनीतिक भाबे जों सिनार मान्दाइ विधानसभा जों अ गरमनि मातो और गैदरिंग खालायलेखा और जत आमचाइनि स्कुलनि चराइर हयते जारा समाजनि सामुं खायनाय हयते जारा निनि सोसाइटिनि काहाम काहाम सामुं खायनाय रक बर बाव जागोन त निनि जारा रिटायार पार्सन जारा फोर्सनि जारा रिटायारिं खायनाय रक सिनि समाजनि जारा मेरुदन्ड होनजानाय मास्टार रक अब हारो जारा जत रिटायार पार्सन हबो तिनि अ सिनि मिसिलो जों जतनो हम दंखे तिनि चालु खालायलाय दं जों आबोनो चालु खायमेना आबोनो उद्देश्य कायसा जे 22 तारिखो जे घटना नांथामोन एप्रिलनि जे 22 तारिख जे घटना नांथामोन आम बेलाय सेलांमै सिनजा घटना जे सिनि सारा भारतबर्ष अ सिमिया सारा विश्व बेपि अबनो नासिगै सेलेंमुं जों नुखा आबोनो कायसा कक और हिन्दू मुस्लिम नि कायसा धर्मनि कक सावै जारा हिन्दू धर्म खायनाय नके साइड खायो मुस्लिम धर्म खायनाय साइड खायो जारा हिन्दू धर्म सनातन धर्म जारा बिसेस खायनाय बंगनो कगै जे बोथारमानि बिहिगनि बोसाङो बिहिगनि गानाव बोसानि गानाव खायजाबाबे रि खुलगै कक आबो हामजाय हामया कक खायमा ओंखा बै रि खुलगै जे अबा हाके बरंनो नासिग ककमानि आबो बेलायनो सेलांमै सिनजा आबोनि बागै सिनि सारा भारतबर्ष न अबा हाके सिनि तिरंगा बा जिनि तिरंगा जात्रा ngै tongo abono rogino sini त्रिपुरा राज्यबो ओंखा त्रिपुरा राज्यनि सिनि स्टेट नि परे डिस्ट्रिक्ट बो खाया सिं ताबो जत विधानसभा बो ताबो खायलाय दङ अबन बिसिङो जोंबो मान्दाइ नि विधानसभा बिसिङो तिनि जों खालायलाय दङ आबोनि बागै साथाय खालायो अबहाय तिनि जारा सन्त्रास खायनाय जारा सोंनुका जारा सन्त्रास खायनाय जारा उग्रबादि खायनाय बिसेस खायै सोंनुका पाकिस्ताननि बररक आबोनि बागै अ पाकिस्तानाव जारा तंनाय रक जे बरकनो हामक्राय बा हामारि रनानि बागै अबा हायनो बर वार वानसु के सिया ताम होनबा जे कायसा धर्म विरोधी जाति विरोधी अबा हाय खायनो हांखै अबा हाय कुनि दिनो देश बा जिनि जात पादं तं जे कोनो तं आबो कोनो दिनो डेभलप ngै माया आबोनि बागै सोंबतिनि अबनो सेलेमुं रोय सिनि देशनि प्रधानमंत्री न सोंतिनि हामबाय मारखा जे ओ 22 तारिख जे घटना नांगन परे कयेक दिन परे न सिनि जे इंडिया नि जारा फोर्स जनाय रक विशेष खायै जे बोरै जारा खरंनै जे नुखा जे जिन फौजे खायना कर्नल खरकसा सुफिया खरकसि नै दङ कमान्डार खरकसा दङ निने भूमिका सिंह नै दङ बेलाय बेलायके सिङाव बाहाय जारा सिनि इंडियान फोर्स न हांबाय मारो जे सिनि देशनि प्रधानमंत्री न हांबाय मारो जे अबा हाके तिनि जों जारा देशनि रका हनै दंनाय रक सिनि जारा बर्डार दंनाय रक जों बेलाय हांबाय मारो जे अबा हाके सिङो देशनि रखानि बागै सिनि रखानि बागै अबा हाके सिङो जे मोथाङै तनमानि सुनो रखा खाय तंमानि आवन बागै सिं देशनि सेना बाहिनी बेलाय हामबाय मारो ता सिनि देशनि प्रधानमंत्री न बेलाय हामबाय मारो आवन बागै दिने अ रेली बो बंना हामबाय जानमन बागै जोंनि सिं अ रेली खालायलाय दं तिरंगा रेली जस्ट अब तिरंगा रेली बोलते नेशनल फ्लैग कोनो और पार्टी नि कोनो फ्लैग रै कोनो जात पात नि अब कोनो फ्लैग रै सिनि भारतीय जनता सॉरी भारत नि जातीय पताका न तुइ जों और सिनि रेली ngै दङ पद जात्रा ngै दङ आवन बागै जारा फाइनारनो आं बेलाय हामबाय मारो जे अबा हाके तिनि जे कायसा नायथक के कोनो जत सिनि सोसाइटियाव जारा तंनाय रक जतन फाइ सिं अमा हाके
जे रेलि खालामनानै आबान बागै जों आं व्यक्तिगतङै बेलाय हामबाय मारो Bureau Report, Khumpui.